गाबोन नेशनेल प्रेस डे आरो बेखौ लोब्बा लाखिनानै दिनै साइन्स कलेजाव बिटिसि सरकारनि मददजों क'क्राझार प्रेस क्लाब आरो बिटिसिनि जार्नालिस्ट जे एस'सिएशन दङ बिथांमोना साननैनि हाबाफारि लानानै खुंदों। दा बिनि थाखाय आङो गासैबो अर्गानाइजारफोरखौ साबायखर बावदों आरो गाबोननि जे नेशनेल जे प्रेस डे बिनि थाखायबो गासैनोबो आं गाहाम हामलायथिखौ बावहरदों जे दिनै मिडियाया मोनसे गोथौ मोनसे बिफाव लानांगौ जे गमामायैनो जोंनि बिटिसि ओनसोलाव गोजोन आरो बाहाय गोजोरथि जौगानायनि थाखाय मिडियानि जे रल बे रलखौ अरायबो लालांनो थाखाय आं खावलायदों। जों नुगासिनो दङ जे बिटिसिआव अपोजिसन गैया, बिटिसिनि जायफोर अपोजिसनाव थानाय बिथांमोना माने बयकट खालामनानै दं दिनैसिमबो बिथांमोना एसेम्ब्लियाव फैया बा बिटिसिनि बेबायदि हाबाफारिफ्राव बाहागो लायाखै। दा बेबायदियाव आरोबाव मिडियानि जे रल बे रला डाबल जानांगोन। ओरैनोथ' मिडियाया लागासिनो दङ, अब्लाबो दिनै अपोजिसननि जिथु रल बे अपोजिसननि रलखौबो हयथ' बिटिसि ओनसोलाव मिडियायासो लानांगोन। मानोना सरकारखौ आसि थुनानै खिन्थानाय, रायजो राजाफोरनि अभाब अभियोग बेफोरखौ रायखांना होनाय आरो लोगोसे सरकारनि जेसेबांनाखि स्किमफोर दङ बे स्किमफोरखौ रायजोनि गेजेराव लांनायनि जे हाबाफारि बे हाबाफारिखौ मिडिया लानांगौ। आं बिनि थाखाय खावलायदों। मानोना जोंनि डेम'क्रेसियाव मिडियाखौ फर्थ पिलार होननाय जायो आरो बे फर्थ पिलारनि जे रल बे रलखौबो जोंनि क'क्राझार बा बिटिसिनि जे माने रिपर्टार्सफोर दङ, जार्नालिस्टफोर दङ, बिथांमोनखौ आरोबाव बांसिनै लालांनो थाखाय आङो बे समाव खावलायदों।